वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांमोननि यूट्यूब चैनलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना दासिमबो नैबे जयारानि यूट्यूब चैनलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांनि यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथाङा डेलि गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोना बिथांखौ एसे सापर्ट खालामनानै होदो आरो बिथांनि चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बुजिस्लाबै नों। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नैबे फिल्मनि मुङानो जादों जोनोम फैनो गोनां 2022 मायथाइनि। लोगोफोर, नैबे भिडिअनि एनजिफोरानो जादों इन्द्रजित, जनाली, रिबिका। लोगोफोर, नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सन्तोष बसुमतारी आरो नवानिता बैसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि यूट्यूब चैनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों सोरां बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि गलापी फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चैनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना जोबोरैनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। नोंथांमोना आंनि नैबे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंथांमोननि चेनेलखौ आंनि भिडिअनि गेजेरजों बुंनो सानदोंब्ला नोंथांमोना आंनि नैबे भिडिअआव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो। आं नोंथांमोननि कमेन्ट बक्सखौ लानानै नोंथांमोननि चेनेलखौ आंनि भिडिअनि गेजेरजों आपडेट खालामनानै होगोन।